हेल' लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आङो गिबियावनो मिजिं थिखाबाय। जोंहा बोसोर गोदाननि आर'ज होदोंमोन मैया, आरो आंनि ब्लगखौ फुल नायजोबोबा माखासे दुखुनि जारिमिन खोनासंनो मोनगोन। नाखाय बुलायलायनाय मावदों आं। बियो माबायदि दुखुनि जारिमिन? दानिया लोगोफोर आंनि भिडिअखौ स्किप खालामथ'नाङा, नायलांबाय था फुलनो। Nani mosaitang, dukuna kan lala na pwede na yung alay. Baik kucing gitu. Nara nih. Udah ayo tuh sini bis nanti tak salah baik itu aja. Sirek ibu. Sekalian dia lagi saya ini aja. Pintar semuanya sesana. साहा लोंनो सम जाबाय लोगोफोर, साहा होदों। Istri arus hoनायाव खिस्रि जानो नागिरदों नै। लाय माबाखाबाय बुट जानो। खिस्रि जाग्रा। गाइखेर साहा। गथ'आ थाथ्रा सेख'रासो लाबोदों आरो आङो बिमानिफ्राय, ओमफ्राय बाहेरायाव दसे लांनानै लाबोफिनबाय आङो सिथ्लायाव। नै आं सोरखौ लादों।
बक्सखौ हराखै खोमा बक्स सोरजिखौ अराय सम आलो गोजोन जै जै मै मै सुखु गोजोन लाखिदो अ आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ आरज गाबना अराय समबो जों नोंनि खाथियाव दाय दोफोननि निमाहा बिना गासै हामैनिफ्राय जोंखौ बासायदो खैफोद आफोदनिफ्राय राहा खालामदो दहाय आफा दहाय दहाय आफा दहाय दहाय आफा दहाय Iनिफ्राय ओरैनो आंबो रोङाहाय लानो ओरै लालांनांगौनो र' लायेननो दे गाइखेरा देखाय गाइखेरा बुरजा दोनै दे नोंलाय मा जादों ना थिनलायनो हायाखै आं ओंखाम ओंख्रि संनानै नैबेयाव माखासे आरो बै खमसालियाव माखासे जाबाय दं बानलु गोसाथार थांगोन दे जाना बारा गोथाव जाबावबायसो गाबोन नोंसानाव गोथाव संनो Mama lagu mo. Ini pengen kerja kayak dasar. Kita tak kembali lagi. Aku duitnya sampai. Kita 46. Duitnya itu. Mun sampai, apa? Munda di belakang aku lah. आनै मोनाबो थांनो ओंखारबाय ओंखाम जाहोना हरबाय बिसोरनो लास आरोना लोगोफोर मा मोनदो बिदि सैमाया आयु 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 जोंजे बिदि खालामफेरा नों सैमानि रासि नालाय ओमफ्राय नै मोनाब्लियाव जोंनि डायलगखौ खोनासंदो लोगोफोर खामानिथ' गैखाला नालाय जेबो जिरायबाय दङ बिस्कुटखौ माबानांगोन नों इंलिसनि रोंनांगोन नों ओमफ्राय कार्बिनि बारा मालाय रेडि थिंखौ
Aku ini cakap. Udah nilai sendiri lagi. Inggris cakap bersumpah. Bener-bener semua lah sosial. Dua. Power ya. Mau bentar ya, sambil sabar. खोमसिखाय नै थोरसि लाखादो सोरबा माबा मोनसे अननानै होलाङोबा होलां आइया होलांनाय थोरसिया बेयाव थाबाय मारै लिरो कार्बिनि हाय बावगारबाय आं बावगारजोब्बाय आं कार्बिनि बारा बाय इंलिसनिखौबो मिथिबाय दे कार्बिनिबा मा जागोन बे जेनेबा बोरैबा होनहाय बुस्थुनिखौ नोंथां दख'ना मारैबा कार्बि भाषाखौबो बावजोब्बाय नों होनबा eh harbar nunggu apa malah kurang kreatif aku karena बास्रालाय पेकुgan dengan anu mandi peku kamu kan anu tahu sudah होनबाय मालाय kata saya malah aja lu ya anu bahanku kesumain dah aku tam mikla dong kalau stop pasti aku mau dong berani mau tali tadi kayak oh sip mo장 mo장 itu loh kerja lanjut itu lebih klub mo장 mo장 main dah aku dong main bisa kita dia apa nih terus mama lagi masuk lagi kamu nektai berarti मोनसेनो बिदि माबा दामबा गोदोनि आरोना मालाय दो गोसोआ जायदो गोसोदो बिदिनो आरो हाबा जानो मोनाबा थैलायलायबाय आरो आयौ रे मा हाबाबो जाला बे गोदोना आरोना गोदोनिया ओमफ्राय दानिया माल माथा मोनलायो फैसा थाखा माबा होलायो tapi आजिखालि लाय मा आजिखालि सिख्ला सेंग्रानिया माने गोसोथोलायनाया जेबो आंखाल गैया आरो नंगौथ' आरो नोंखौ गोसोथोलायबा pasar gedenya नङा गोदोनिया हांबा थायोना मिथिलायाखै आं बोराय बुरैफ्रा हाबा जानो सिख्ला सेंग्राफ्रा बोरायना बुरैना थानायफ्रा ओं हांमा थायोना हाबा जानो ओं ओंखायनो भगबाना देखायबाय खोमा नङा आरो ओं आजिखालि आरोना गोदोना मालाय गोसोथोनानै थाबाबो माने हा बैसो जानानै थाबाथाय बेना गोदो गोसोथोनाय दंखायोमोन होननानै लायानो आरोना दानिया गथ' गोनांखौ लाना खारो आरो सिख्लायाबो बोराय वानो नंगौथ' आरो इन्टारेस्टिं नङा भगबानानो अनबाय खोमा आरोना moja area आरो गोसोनायाबो दा नोंदो गैयाबा बयदो ओं नंगौथ' आरो गोदोनिया थैलायलायो आरो गोदोना फांसन गैया थैलायलायो बिमा बिफायाबो होआहाय गोदोनिया बिराद गिदिर पाप जादोंबालाय जामा थांनाय माबादि मोनदोंना नोङो बिखौनो बे मोखाङा सेस थैंखारदों बास्रा आया इथिंमोन नालाय ओरै फानदो आया ओरै खावलायाव सोबाय ओमफ्राय आया आखाया गेरा बेस्रा बेसां दुखुनांथाव नुवाखै आरो सिथिखौ सोदोंमोन आरो सिथिखौबो आरोना हौवानि सिथिखौब्रा बास्रा Kamal kira kata ini हौवायाव बाथ्रा लेखा बायनो ए सावजादों anjingnya lekau itu rada Produk nama ini oraथ' आरो गैबाय बेयानो होनदो आरो बिराद दुखुहाय बाल गोदोनिया दानिया जेबो दुखु गैया नै गारगोन नै गोदान लागोन नै गारगोन नै गोदान लागोन जेबो दुखु गैया दानिया हौवाबाबो हिनजावबाबो बा जों दलङाव जिरायना ओरैबायदि बिराद गोसोथोलायनाय खोथा रायलायबाय आरोना इन्टारेस्टिं नांदों